खुलुमबाय रायजोफोर, आं दा दंफैयो नैबे टेन्डर आन्चलिक कमिटिजों खुंजानाय 18 बोसोर बैसो सिंनि गथ'साफोरनि जिथि बड'लेण्ड मार्टियार्स ट्रफि फुटबल मेच दङ। बाहाय दंफैयो आङो। बेखौ सिगांनिफ्रायनो खुंबोबाय थानाय जायो। दिनै फैयै फैयै जिथि जाबाय। बेखौ मोनबा दालाय आफादखौ लानानै खुंनाय जायो। दिनै दागगारि दालाय साहेबसु आरो रुनिकाटा दालाय साहेबसुनि गेजेराव जागोन। माबायदि जायो बेखौनो नायनो फैदों आङो। दिनै अपेनिं खेला जा हायो नोंथांमोननो शेयार खालामनो होननानै भिडिअ फिसा फिसा क्लिप लानाय जाबाय। आंनि चेनेल नोंथांमोनहा जाय गोदान बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांबानो जाबाय, लाइक खालामलांबाय। आङो जाहाय दिन्थिलांनो नाजानोसै। Ready, boys? Hey, up, chin up. Sing up đi. Cầm nó đây một bên đó. Cut, shit, cut. Con nút thật chứ vậy. Yeah, cut. Skill đồng lên này chứ. Bắn luôn. बे समाव रुनिकाटा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा दागगारि दालाइसा दुलाराय बर' फरायसा Landang, woi, di silang. Udah, woi. Jo, sangang jo. Jo. Sekarang woi geli ke defense geli baik. Jo lagi yang nih. Woi sasya sari namara. Strike karena sedih defense kau yuk. Tactical je. Lanang. Jo, bola jo. Hey, bisa marah. Sana mau ini sudah. Harap halang sekolah. Kelam, jo. Hari. Boleh. Oh no, horbeman. Dari kus siapa? Salah siapa nih, Bra? Malah bisa. Oh, ini. Hey, Defo. बे समाव
Runikata Dalai Sayep Sua Dagari Dalai Sayep Suko